वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर'नि सासे लाइमोन जाखांफुनाय बिदिखौ बर'नि हाथरखि बिथांनिसिम फोरमायनानै होनो आखायाव लादों। बिथाङा जाबाय सोरांस्रि दैमारि। सोरांस्रि दैमारि नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ, अब्लाबो बेयाव भिडिअ आकारै इउटिउबाव फोसावनो आखायाव लानाय जादों। टेक्सटनिफ्राय भिडिअआ साबसिन महर मोनो, बेनिखायनो भिडिअ बानायनाय जादों। सुंथाबैब्लाबो बानायनो आखायाव लानाय जादों। मोजां जायो गाज्रि जायो नोंथांमोननि सायाव। अब्ला लोगोफोर फैदो, सोरांस्रि दैमारिया सोर? बिथाङा सासे लाइमोन उसु गेलेगिरि। बिथांखौ फ्राय उसु गेलेगिरिफोरा मिथिखायो आरो जायफोरा उसु मोजां मोनो फ्राय उन्दैनिफ्रायनो सिनायखाबाय जानांगौ। अब्लाबो जायफोर सिनाया अब्ला मिथिनो हासिगोन। बिथाङा आसाम पुलिसनि सासे सोद्रोमा। बिथाङा इरान हादोरनि जिहेदामाव जानाय थार्ड इन्टारनेशनेल पेस एन्ड फ्रेन्डशिप उसु काप बादायलायनायाव 2019नि बादायलायनायाव थांनाय बारावनो जादों बियो। बेयाव भारतनि टीमनि जानानै गेलेदोंमोन आरो उसु गेलेनाय बादायलायनायाव बिथाङा 60 केजिनि गाहायाव फ्री फाइटिंआव गेलेनानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादों आरो दुलाराय आसामनि गोग्गानायजों लोगोसे आसाम पुलिसनि गोग्गानायजों लोगोसे बर' हारिनि जोबोद गोग्गाथाव लाबोदों। खेबसे बुंफिनबावनो आखायाव लादों, बिथाङा थार्ड इन्टारनेशनेल पेस एन्ड फ्रेन्डशिप उसु काप 2019 बेयाव 60 केजिनि फ्री फाइटिं गेलेनायाव ब्रन्जनि मेडेल मोननो हानाय जादों। बेयो खेलाया बबेयाव जादोंमोननो? इरान हादरनि जेहेदाम मुंनि दाबसे जायगायाव जादोंमोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना मिथियाखैबा मिथिनो हाबाय होननानै आसा खालामबाय आरो आसा खालामो बिथाङा इयुनाव बेनिफ्राय साबसिन हामसिन आरोबाव देरहासारनाय लाबोनो हागोन। बेखिनि देरहानायनि थाखाय बिथांनो नेचार पाब्लिकेशननि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बर' हारि हिसाबै बरायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।